kecil. Ah. अच्छा वो नहीं दे बोला पीना इधर हाँ ये वो नहीं दे बोट पीना इधर भी होगा तो इंग्लिश हमारे वो बुने मरा तो Russian no English no bro no swimming zone ले दं नै बाहाय नै no swimming zone लाखिना फट' शुट खालामनो फैदों बाहाय दा मानसिफ्रा भिडिअ खालामनो फैदों दुगैदों बाव नै रिल्सफोर बानायनो फैदों भिडिअ बानायनो फैदों स' नायबाय दा नै सिबनो गासिबो अबस्था खाराब दा गासिबो स' हेल' गाइस सफैलायबाय जों दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै स' मोनसे जायगायाव बेरायनो फैलायबाय जों दा नेपालनि बियो ये साला किधर का तू नेपाल का है ना मैं नेपाल का हूँ रे क्या करेगा नेपाली हो तो मैं नेपाल का लड़का इंडिया पूरा हिला दूंगा अच्छा ठीक है स' दिनैनि गोदान भिडिअ फैलायबाय आंनि रेगुलार ब्लगावहाय झूठ बोलो बार बार झूठ बोलो स' नायलांबानो जाबाय स' आं दिनै नै दुगैनो फैदों दिनै बिचआव नै नायदो नै दिनै बिचआवहाय स' ओरैहाय नायलांदो नै मानसिफोर मेला दंसोगारो नै बर' What is your channel name? हा What is your channel name? ब्र' Channel name? दैथुन बसुमतारी लड़की को एक दैथुन बसुमतारी हाँ किधर गया चलो भाई थैंक यू ब्रो ये मेरा दोस्त लोग मिला है अभी इधर से ये नेपाल का है लड़का हिला दूंगा तो अभी ये भाई लोग ने मेरा चैनल को सब्सक्राइब किया इधर से नाम मस्ती टाइम अभी ना ब्रो यस आप लोग कहाँ से हो कोलकाता वेस्ट कोलकाता तो अच्छे से नहाने का अच्छे से एंजॉय करने का ब्रो फुल एंजॉय फुल एंजॉय होटल होटल इधर तो अच्छा है अभी किधर रहते हैं आप लोग अभी हम लोग का साइडा में लेमन ट्री होटल में तो मैं इधर कंदोली में रहता है अभी नोवा होटल में रहते हैं फिलहाल हाँ नोवा होटल के पास ही हम लोग हाँ बाकी है तो मेरा व्हाट्सएप मेरा इधर जीमेल डाला है तो इसमें आप लोग मेरे को डीएम कर सकते हैं इंस्टाग्राम में डाला है हाँ चलो कभी भी जरूरत है तो डीएम करने का इंस्टाग्राम में चलो ब्रो एंजॉय हाँ सो इधर गासिबो नै दुगैगासिनो ओरैहाय जोंबो दुगैनो फैदों दा ओरैहाय गासिबो बेरायनाय नै दुगैना हनै बेयावहाय नायदों हनै बेयावहाय स' लोगोफोर हनै दैया दुगैनायाव नै नावावहाय नायबानो जाबाय नै ओरैहाय नै दाउखाया आरोबाव नैबावबो मानसिफोर दुगैनो फैनाय दैया बिराद गिदिर दिनै देरदों स' नै दैया हनै ओरैहाय आंना सेन्देलखौ लांदोंमोनलै आंना सेन्देला गोदोलांदोंमोन नै आदैया फुल मुखियाव दङ एकदम स' दा जोङो बेफोरखौ नागिरसै अच्छा वो नहीं दे बोला पीना इधर हाँ ये वो नहीं दे बोट पीना इधर भी होगा तो नायबानो जाबाय नै सिदा फैदों बे बिथिंहाय गोजाननिफ्राय फैनाय बिसोरो बोटआव नोंसोरबो थांनो हागोन अभी रो पहले घूम लेता है पहले ओके ठीक है झूठ बोलो बार बार झूठ बोलो लोगोफोरखौ नागिरना सिंगानो लोगोफोर हरबाय दङ स' दुगैनो नागिरदोंमोन दा दुगैनो होआ मानो होनबा दैया बिराद गिदिर नै बावहाय न' सुइमिं जन लिरनाय दं नै बाहाय नै न' सुइमिं जन लाखिना बाहाय दुगैनो होआ आरोखिना बाहाय रेड जान्डि आरोखिना स' दा जोङो हौरै बावनोसै दा बे साइडजों दैया बिराद गिदिर आरोखिना अभार बाहाय दैया बिसिम गोजौसिम स' दा जोङो हौरै थांनो नागिरदों मोनसे हौरै एसे खम जायगाजोंहाय दा बेजोंहाय अभारद्राय आरोखिना दैनि दाहारा स' नायलांबानो जाबाय नुवाखै नै दैया हनै अभारद्राय फैदों एकदम गलंगुद में हाँ इधर नहाने नहीं दे रहा है चलो नुवाखै नों दैया नै दैनि दाहारा नै बाहाय अच्छा दाहार फैदों दैया एकदम
So bidiब्ला जोङो दा ओरै सिगां थांसै दैनि दाहारानो बिराद बोहैनो नै so सिजोबबाय गासिबो हाफ पेन्टफ्रानो A few moments later. Oh my God, it's गया, घर गया। ओए, सब कुछ गया उधर। टोकन में क्या क्या था वे तेरे? सब कुछ गया ना चला यार। Oh shit, डॉक्यूमेंट, oh my God। पूरा सब बिक गया मेरा भाई, सब बिक गया मेरा पैसा, oh my पूरा God। बैग Oh रेडी घुस गया रे पूरा खत्म। So वीडियो में फिर मा बानाय नै बाहाय नायबानो जाबाय भाई आप लोग क्या बना रहा है इधर मिनी ताजमहल। This is तो देख नहीं ताजमहल नहीं भाई ताजमहल नहीं बनाया बन जाबाय ताजमहल नहीं, ताजमहल। ताजमहल है so किसने बनाया इसको सालन। कारीगर को हम 5 लाख नहीं 50 लाख देंगे। so नै बे बिथाङा बानायदों ताजमहला मिनि ताजमहल नै बावहाय बालाबारियावहाय नायबानो जाबाय नै एकदम so भाई नै जा मोजाङै बानायगासिनो दङ ब्र'आ so bro आप लोग कहाँ से हो हम कहाँ से केरला से so नहीं ब्रो मना केरला में रहने so आप लोग गोवा में आके अभी कैसा लग रहा है अच्छा लग रहा है। अभी नहाने का कैसा लग रहा है हाँ ब्रो मैं आसाम से हो ब्रो हाँ चल मिलते हैं ब्रो मिलते हैं। हाँ so हाँ ब्रो चलो थैंक यू so बिसोरो ताजमहल बानायदोंमोन बाला so बिसोरो ताजमहल बानायदोंमोन बालाबारिनि मिनि ताजमहलनो so बिदि बानायलांबानो जाबाय आंथ' गासिबो ड्रेसा सिजोबबाय गासिबो दैया आं बे खाथियाव थांनाया दैनि दाहारा ओरै बुसावनानै आं डाइरेक्ट जलदब आंनि मानि पार्स गासिबो डकुमेन्टस लेखाफोर दंमोन ना फैसा थैसा गासिबो सिजोबबाय आंना दा मा जायो नायसै थ' बिदिब्ला नायलांबानो जाबाय र' दुगैनोसै जोङो दसे दावखोबावनानै दा दैया बेयाव बिराद दाहार आरोखि दैया गोग्गोम दाहार बाहाय जों हौरै एसे सिगां दैया एसे खम जाबाय थ' जों दुगैनो नागिरगासिनो दङ थ' बिदिबा नायलांबानो जाबाय ओइ थाबायना फैयै मेंबाय थ' दा गोलोमबोथोराव फैबाय दा नै सिजोबना गासिबो अबस्था खाराब दा गासिबो दैबो फैनो खत्म। बाय बाय टाटा गुड बाय गया। मबाइला दैयाव गोग्लैबाय मबाइला दैयाव गोग्लैदों लोगोफोर माय गड मबाइला गाज्रि जाबानो जाबाय सब दा फैसा गैया बायनो ओरैनोबा बिराद गरिब खादा बर्थमान थ' मबाइला दैयाव गोग्लैदों आंना साला फैलाबाय नै दैयाव नै मबाइलावथ' दैया खेबसे गोलैखांखाबाय दैया फैबानो जाबाय नै दैया दैया गोबाबथारलै आराय नै दा दैया हनै फैलाबाय नै हनै दैया हनै दैया गोलैगोनलाय मबाइला You wanna need help? नहीं। फैबाय दा हनै बिसोरो हनै बाव थाबायगासिनो भिडिअ बानायदों बिसोरो स' र' दा रायलायगोन आं बिसोरजोंहाय एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सोके गिलायबो नांबाय मबाइलखौ दैयावहाय माबा खालामनो भिडिअ शुट खालामनो दा दैयाव बिल्कुल रिस्क नहीं लेने का
जाना दूर जाने का नहीं भाई कैसा लगा बहुत मजा आया so मोजां मोनबाय नो दुगैनानै so दा बिसोरो बांद्राय गोथौआवहाय थांनो बादादों तो भैयानो आपको एंजॉय करिए यहाँ पे साइड में रुकिए एंजॉय करिए मजाक मत करो जान जाएगा तो वापस नहीं मिल जाएगा एकदम भैयानो सही बोला वहाँ पे पानी खींच रहा है आंबो बुंदोंमोन बेखौहाय माने बांद्राय गोजान गोजान थांनांगौ बुंदोंमोन तो भाई ज़्यादा दूर में जाने का नहीं जान जाएगा तो वापस नहीं मिलेगा थोड़ा सामने में ना आने का हाँ भाई लोग थोड़ा सामने में ना आने का चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह भिडिअ बानायनाय मानसिफोर बाव दुगैगासिनो दं बिरादनो बाहाय दा फट' खेबजानो फट' शुट खालामनो फैदों बाहाय दा मानसिफ्रा भिडिअ खालामनो फैदों दुगैदों बावनो रिल्सफोर बानायनो फैदों भिडिअ बानायनो फैदों स' नायबानो जाबाय नोंसोर भिडिअखौहाय नोंथांमोनहा बिसोर मादै मोनहा नुवाखै नामा बिदि फट' खेबजादों स' बे जायगाया जाहैबाय खालि माने दुगैनाय मानाय इन्जय खालामनो थाखाय आरोखि ना बे जायगाया बेसिकेलि बिनि थाखाय बारा जेबो नुवाखै ना बिनि बांसिन आरो जेबो गैया आरोखि ना बाहाय स' दैया नै भिडिअ खालामनो गिलायलांबाय आं दा मबाइला बिहान दा मबाइला गासिबो माला हाबना दंजोबो दा मबाइलावहाय थ' मा होनबावनो दा मारखौ भिडिअ खालामनो गिलायलांबाय आं दा बिल्कुल रिस्क नहीं लेने का स' र' जेसे हायो नोंसोरनो नोंथांमोननो देखायलांगोन आं दा भिडिअखौहाय मा जायो नायलांसै थ' बैयावहाय लोगोफोर दं दुगैदों बेयावहाय थ' लोगोफोर दुगैनायाव थांसै दा गासिबो चलो ना आजा Oh my. Aja. Woi, ini dia. Oh, duisnya yang ber. Soang ber duisnya dana. Woi, slow. So duit nang sedang ber. Let's go.哎呦我的妈！ Tell me something. How was your Russian? So, English sama dia pun nembra. Speak English. So, Russian. Russian language? No, bro. How was the place of Russian? Look. How was Russian? Place. English berengah, ma berengah. Yeah, me also now. So good luck. खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया Good luck. Enjoy. Yes. Yo, man. Emotional, damn it. भाई गजब बेजेती है भाई ये बिराद लाजिनांथाव इंग्लिश मिडियामफोर फोरोङासै नालाय ब्रा ओंखायनो इंग्लिशबो रोङा रायलायनोबो लाजिसै जाबाय Lupa dia colo karena duit panjang saya duit sedana short dia duit saya ke bawah
So guys, bidiब्ला भिडिअआ बावनोसै एसेनोसै so दुगैबाय जोब्बाय इन्जय खालामबाय बिरादनो फुल इन्जय खालामबाय दिनैहाय दुगैनानै so भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय so क्या बोलदो hey let's go होमबा चल so भिडिअखौ बावनो दोननोसै होमबा एसेनोसै होमबा बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर so